भारत बिमानी बीजेपी बीजेपी राजीव शाह राजीव शाह राजीव शाह अब्ला जों बैसोला हरनो होनबानो जाबाय लासै गोसारै थागोन भारत बिमानी बीजेपी बीजेपी राजीव शाह राजीव शाह राजीव शाह जाबाय अब्ला जों बैसोला हरनो होनबानो जाबाय लासै गोसारै थागोन फार्स्टआवनो दिजु नार्जारि बिजु नार्जारि रिंसार बसुमतारी मुक्ता मुसाहारि बिमला बसुमतारी बरतें बसुमतारी सन्जीब नार्जारि सन्जीब नार्जारि सन्जीब नार्जारि सिमारि तारा बसुमतारी सिमारि ओरै लाइन थादोब्रा नोंसोर गथ'खौ लानांगौ अजय बसुमतारी सिमारि आरबथि बसुमतारी सिमारि सुबुला नार्जारि थानांगौ सुबुला बसुमतारी सिमारि सुबुला असिम मुसाहारि सिमारि सुमिता मुसाहारि सिमारि मिजिं मुसाहारि सिमारि बिजय बसुमतारी सिमारि हुम्बासि सिमारि लासै थाबाय रन्जन ब्रह्म सिकारगाव जयमती बसुमतारी सिमारि दरले बसुमतारी सिमारि कुंजु ब्रह्म सिमारि रुमा बसुमतारी सिमारि रुमा सारि सिमारि दुरुप दुरुप ब्रनु उठेबारि कपिल ब्रह्म कपिल कुमार ब्रह्म सिकारगाव
आरो लारि लारि थानांगौथ' बे रायजो राजा आइ आफानि सिगाङाव दोनजानायनि थाखाय क्षमा बिग्रोबाय दा दिनैहाय बे हाबाफारियावनो जाहैबा बे हाबाफारिखौ सालायनाय मानगोनां सक्तिखौ मानगोनां अग्रणी बारग' जिबिनि आफादगिरि दानि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट बलेन बिथां आरो एसटि मोर्चानि आफादगिरि आरो मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोन आरो मानगोनां 99 बुथनिनो आफादगिरि आं बेखौ आब्ला फंबाय आं नाम मोजां मिथियाखै बराव देरहासार जानानै आं खेबसे जाखांबाय।